खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गिबियावनो बयनिसिमबो आंनि नार्जारि चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै 21 नभेम्बराव आं नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाबफोरखौ लानानै फैदों। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दिनैनि गिबि रादाबाव दं थांनाय साननैसोनि सिगां EM रनजित बसुमतारिया 1 नं पर्बतजरा बियाबाव मोनसे गेवलां मेलनि गेजेरजों माखासे खोथा बुंथिनायफोरनि सायाव समबारखालि कार रेलीजों लोगोसे BPF हानजानि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बाथौ खेराइ रिजर्टआव जयनिं हाबाफारि लानाय मोनसे मेलनि गेजेरजों बै खोथाफोरनि खेंफोरथि होदों। आगुनि BPFनि लोगो आफादगिरि खाम्फा बरगयारी बिथाङा खाम्फा बरगयारीया बुंबावदों दि आं मानो UPPLआव थांनांगौ? आं जाबाय सासे BPFनि भाइस प्रेसिडेन्ट, BPF दाग्रा, BTCखौ जोनोम होग्रा एबा BTC दाग्रा। आं मानो बै दलाव हाबहैनांगौ? बिथाङा जेरैबायदि BPFखौ जोंनि हाग्रामा महिलारिखौ जानला मोनला बाथ्रा बुंनानै खांख्राइजों रुजुदों बिनि सायाव आं मा बुंबावनो होनना बुंथियो खौरांगिरिजों। दिनै BTCनि रायजो राजाफ्रा बे खांख्राइनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै लोब लोब फैदों। बे खांख्राइया दिनै UPPनि बान्दोखौ खुरफ्लङै बान्दोआ बायनो बारा समनि गोनांथि गैले, जायनि थाखाय UPPनि लिडार आरो सादारन सुबुंफोरजों लोगोसे दिनैनि दिनाव 679 जन दिनै जइन जादों होनना बुंथियो खाम्फा बरगयारीया। मोनसे सोमोनांथाव रादाब होनो सिगांदों नार्जारि चेनेलआ नोंथांमोननि थाखै। थांनाय 19 नभेम्बराव मणिपुरनि बिरखं गाथोनाव एलाइननि UFOखौ नुनो मोननायनि खौराङाव मिथिनो मोन्दों। थांनाय 19 नभेम्बराव बिरखं गाथोनाव CISFनि जवानफ्रा एलाइननि UFOखौ नुनो मोननायखौ फोरमायदोंमोन। बै रिपर्टखौ मोननायनि उनाव भारतारि अख्रांनि सान्थ्रिया एलाइननि UFOखौ संदाननो थाखाय गंनै फाइटार जेटखौ दैथायहरदोंमोन। जाय जायगाथिंजाय एलाइननि UFOखौ नुनो मोनदों बेथिंजायनो एलाइननि UFOखौ संदाननाय जादों। मख'नो गोनांदि एलाइननि UFOखौ नुनो मोननायनि उनाव इम्फल बिरखं गाथोनाव नोगोरारिफोरनि थाखाय बिरखं जाहाज बिरहोनायखौ बन्द' खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। उत्तराखन्डनि सुराङाव लामा बानायनायाव गुदुङाव सा 41 मावग्रा हानजाया नांथानानै थानाया दिनैजों 10 सान जाबाय। नाथाय बै थाबथानानै थानायखौ गोबांबार नाजासेयावबो मैयासिमाव उदां खालामनो हाथ'यैखौ सुलुङाव मोननाय जादों। आरो गुदुं सिङाव नांथानानै थानायफोरनो पाइपनि जोहै जाग्रा मुवा आरो मुलि जगायहरनायखौ मिथिनाय जादों। मख'नो गोनांदि नांथानानै थानाय सा 41 नि मादाव क'क्राझारनि 2 बर' सुबुंफोरबो दङ होनना सुलुङाव मोननो हादों। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। अब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो आरो बेलावहाय अलाव होना लानो खावलायनाय जाबाय। बयनिसिमबो गोजोन्थों।